Hai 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 hai. Halo. Halo guys, Kiki Mas PC goromot. Saso ekbar play. Guys. Hi guys. Hello guys. Hello Kiki Mas PC. Makeup lagas nih. Makanya অবস্থা berat mati tuh ada nih. Hi hello welcome back to my YouTube channel sunu munu gulu pulu supu to nungtham kudini gudam se video pore bartha ba to nungtham na jidi dini video ko jinai ne interested pa to chalo na lang ba ta dang dintilang ni se sahi behind the scene perko chalo disuna ka ba sob abang dulu le sang no ji hudu Ayah sportman aji pani dia belum lagi guys nोंथांमोना नायलांनांगोन guys guys ayah কাম কৰা মানুহ গিলা আমাৰ guys পানি খাই গই আছো দেই গই আছো ইফালে কুমাৰ প্ৰফেসৰ গান বজাই আছে মজা লৈ আছে গৰমত গাইস जोंना नै एक्टरा मा खालामनो लागोन अबस्था जोंनि एक्टरा सोलिथप्ला गरमलै बिराद आया गाइस जोंना नै शुटिंनि मानसिफ्रा ओरै तुलि तप्ला हाय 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 Halo guys, Kiki Mas PC goromot Kiki Mas PC goromot euy जोंना hai gormi चलो गरमनि अबस्था नै ट्रन लागायनानै बार जाना दो ट्रननि बार जाना दो सब लोग कर रहे थे बर्तमान जोंहा नै मेकआप सोलिगासिनो रोल रेडी एक्शन हाँ सासो एकबार प्ले दे एबार बुंदो एक्शन कट ने दानिया नै जोंना नाइट शट जागासिनो दं रिम्पी लुक दे ना रिम्पी को लिटा लुक एसएमएस एक्ट्रेस रिम्पी लुक ना मीठा मीठा उठा दे हां बेनो ना इथिंनिफ्राय गोजाननिफ्राय नायनाया पुजा मासे
थ' जोङो सेकेन्ड दे शुटनि थाखाय जोङो फुङावनो 5:30 सिखारनानै पुरा रेडि जानानै जोङो थांनो ओंखारदों आरो थ' जों थांगासिनो दङ बिदिनो ओमफ्राय फार्स्ट डेआव जों गोबां शुट लानो हादासै मानोना जोंना शुट खालामनायानो पुरा गोबां टाइम जाखादोंमोन आरो ओंखायनो जों एसेल' लानो हादोंमोन आरो ओरैबो जों नर्थ-इस्टआव थांनायनि प्लेनिं खामोन ओंखायनो जों ओंखारबोबाय आरो पुरा लामाया हले डेन्जार टार्निं रे ओरैनो गारियाव गाखोनो हाया जों थै जारला जालायदों आंनो बाइकजोंसो थांबावदों गाखोनानै खम जारला मिनिनोसो ओंखारगोन थै मादैसो थांदोंना खम खस्थ' गारियाव थांनो हाया जों जारला बाइकजोंसो थांदों आङो ओमफ्राय खम बाइक सालायग्राखौबो थेंक इउ हरनांगोनलै नायनानै दङब्ला थेंक इउ खम जारला ओरैबायदि गारियाव उथिनो हाया मानसिफोरनि थाखाय पुरा बुंनांगोन आरो ओरैबायदि टार्निं ना मारै जे लोगोनो टार्निं आरो जायगाखौ हले बुंनो नाङा आरो पुरा एलबाम लाथावथाव रमान्टिक फिल मोनलायो आरो लाबाय था उफ नाथाय जोंना मा जाखो नायलांदो दसे उनाव गाइसमोन जोंहा सफैबाय गाइसमोन हाय गाइस जों सफैबाय चलो नायलांदो गाइस चलो बिउटिफुल प्लेस सोरगोफुरियाव सफैबाय दस थ' नोंथांमोना नायलांदो चलो चलो मालाय हाय गाइस नोंथांमोनाव नै जों मेघालय नंस्टिंआव सफैबाय हाय गाइस ना मोनसे दंना मोनसे ससमा गाननानै माबा मिउजिक होनाया गाइस जों नै बेवहाय फैनानै नै दा फट' लानाय सोलिगासिनो दं ओइ सरि गाइस नुनो नामाया ओरैब्ला आई ला Guys, dengan yang makeup balasnya. Guys. Hi guys. Hello, Kiki Mas Pete. Music. आगै सनाय खानाय बानाय
गाइस अखा हागासिनो नै शुटिं फैनाया नं शुटिंआव पुरा बरिया बिउटिफुल प्लेसआव फैनानै दा नै अखा हानायावसो नै शुटिं लागा माबा मा होनो मेकआप लागासिनो अखा हानायाव अबस्थाफोरा मादि जादों नै अखा हानायाव मादि जादों साथा हमनानै दंजोबो पुरा साथा हमनानै दं बिदिसो नै शुटिं लानाया बिदि जायो बे बिदि दं बोरै जानो नै सिङावसो हाबनानै दं अबस्था अबस्था खाराब